खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ दिनै जोङो मोननैसो आपडेटखौ लाना फैलायबाय जोङो माखासे सोर्सनिफ्राय बुथुमनानै जों खायसे आपडेट्सफोरखौ मोननाय जादों दा बेफोर जाहैबाय फिन बीटीसी ओनसोलाव बम ब्लास्ट जानाय दा बेखौ जोङो मिथिनो मोननाय जादों दा बे जाहैबाय क'क्राझार आरो सालाकाथि दा बेनि रेल लामा एबा ट्रेननि मोनसे लामा दा बै लामायाव मोनसे दुथां सिनाय मोनै दुथांफोरा दा बेयाव बम होनानै मोनसे ब्लास्ट खालामदों एबा लामाखौ मोनसे लामानि लिकखौ साइड खालामहोदों एबा लामानि लिकखौ बायहोदों दा बेफोरबायदिखौ जों नुनो मोननाय जादों दा बै लामानि मोनसे जाब्रबथाव जानाय एबा लामायाव मोनसे बेफोरबायदि बम ब्लास्ट जानाय दा बेयाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानो थांगौमोन जुदि दा बैफोरबायदि थासारिखौ जुदि नुवामोनब्ला दा लामानि मोनसे लिगाल साइड जानायखौ जुदि नुवामोनब्ला दा बम ब्लास्ट जानायखौ जुदि रावबो मिथियामोनब्ला दा बेयाव मोनसे गिख्रंथाव महर लागौमोन दा बेयाव जुदि ट्रेन फैयोमोनब्ला बेलथायनानै गोबां सुबुङा जिउ गोमागौमोन नाथाय दिनै लाकिलि दा बेयाव बम ब्लास्ट जानायखौ बयबो मिथिनानै दा बे जायगायाव थांनानै खौरां लाहैनानै दा ट्रेन खारनायखौ बन्द खालामनायखौबो जोङो मिथिनो मोननाय जादों फ्राय 2 करोड़नि मोनसे कार दा बे कारखौ मानगोनां बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि होननानै जोङो मोनसे सर्सनि गेजेरजों मोननाय जादों दा बिथांनि दा बे कारखौ जुदि नायोब्ला जों प्राइसखौ फ्राय 2 करोड़नि खाथियाव नुयो अब्ला बेखौ गोबां जों ससियेल मिडियायाव बेखौ गोसारनाय नुनो मोननाय जादों दि हाग्रामा महिलारि बिथाङा दा गोदान मोनसे कार लाबाय दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों दा कारखौ नायोब्ला जोङो गोबां हेभि एबा गोबां मोजां मोनसे कन्डिशन दा बेनि कार लादों दा बेखौ फ्राय जों प्राइसखौ एक्जेक्टखौ मिथिया नाथाय बेयाव फ्राय 2 करोड़नि खाथियाव जोङो नायोब्ला जों बेखौ सार्च खालामना नायोब्ला जों बेखौ नुनो मोननाय जायो दा बे जोंनि दा बीटीसीआव दा गैयि मोनसे कार दा नायथावना जोबोद समायना मोनसे कारखौ मानगोनां बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा लानायखौ जोङो एबा बेखौ लादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों अब्ला नोंथांमोना दा भिडिअनि गेजेरजों नायलांबा नुनो मोननाय जागोन बेनि कारनि मोनसे डिजाइन ओमफ्राय मोनसे समायना दा बेफोरबायदि कारखौ क'क्राझार सिटी अफिस दा बैसिम टाउनसिम क'क्राझार टाउनसिम थांनो थाखाय मोनसे दा बे कारिगाव मोनसे मेन गेट नुयो दा बेयाव मोनसे समायना जोंनि बर'नि दामजु खाम सिफुं खाम सेरजा दा बैफोरबायदि जों मोनसे बानायनाय मोनसे दङ गेट दङ खाम सेरजा दा बैफोरबायदिजों मोनसे समायना रमायना मोनसे गेट बानायनाय दङ दा बे गेटखौ इन'ग्रेटर बे गेटखौ बानायनाय एबा बे गेटखौ बानायग्राफोरनि मोनसे नाम प्लेट मुंनि मोनसे प्लेट बानायनाय जायो आरो बेखेवगिरि बिथांमोननि बेयाव नामखौ होनाय जायो दा बै प्लेटखौ सिनाय मोनै दुथांफोर मिथिनो मोनै सुबुंफोरा दा बेखौ दासिम सोर दा बे मुंनि प्लेटखौ खोमादों एबा बोखारदों दा बेखौ मिथिनो मोननाय जायाखै नाथायबा दा बैनि बेखेवगिरि एबा बानायग्रा दा जाय सरकारनि समाव दा बेखौ बानायनाय जादोंमोन दा बिसोरनि मुं दंमोन दा बेखौ गोमादों दा बेखौ सोर बोख्लायदों दा बेखौ दासिमबो हमनो हायाखै नाथायबा दा बेयाव थानाय दा सरकार बै जा समाव बेखौ बेखेवदोंमोन दा बे सरकारनि दा मुं एबा चिफनि मुं दा बैफोरखौ जोङो नुनो मोननाय जायाखै एबा गोमाबाय बोखारबाय होननानै जोङो फोसावनायखौ जोङो नुनो मोननाय जादों चाइना हादराव खुंजानाय मोनसे प्रग्राम दा बे जाहैबाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 आव आसाम एबा बड'लेण्डनि दा सासे बर'नि फिसा दा दिप्ति बसुमतारिया भारतनि जानानै बाहागो लाहैदों एबा जोंनि जा बीटीसी जोंनि जा बड'लेण्डनि मुं एबा जोंनि भारत हादरनि जानानै दा बिथाङा बाहागो लाहैनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बिथाङा जोंनि हादरनि थाखाय मोनसे गोग्गाथावना एबा हादरनि जानानै मोनसे बाहागो लाहैनानै जोंनि हादरनि मुंखौ लाखिगोन दा बेखौबो आसा खालामनाय थाबाय अके अब्ला दिनैनि आपडेटफोरा बेखिनियानो अके अब्ला नोंथांमोननि गोसोआव माबाफोर गोनो गोथो साननाय दङब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आं कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननो दा रिप्लाइ होनो नाजागोन अके गोजोन्थों